खुलुमबाय S.mainao Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बांलादेशआव हिन्दुफोरखौ इनाय अयथासार खालामनायनि हेंथायै गसाइगावआव गोख्रों सोमावसारनाय लादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोराव मैया गसाइगाव महकुमा सान्थालि समाजनि दैदेननायाव मोनसे गिदिरथार खुद्रिसार हानजा सुरनाय हाबाफारि जायो। मख'नो गोनांदि बांलादेशनि थागिबि हिन्दु सिबियारिफोरखौ इनाय अयथासार खालामनाय आरो आइजोफोरनि सायाव मुगैथाव अयथासार खालामनाय, मन्दिर न'-बां बुफाय बुसि खालामनाय बायदिफोरखौ लानानै मैया गसाइगावआव मोनसे गोख्रों सोमावसारनाय रेलि हाबाफारि जादोंमोन। मख'नो गोनांदि आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होसिख्राव गसाइगाव सोहोरनि नाथ मन्दिरनिफ्राय लानानै गसाइगाव सोहोरनि गेजेरजों गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'नि दरखंसिम हिन्दु बिरोधी हुसियार बांलादेश सोरखार हाय बांलादेशनि हिन्दुफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनायखौ बन्द खालाम बायदि स्लगानजों गसाइगाव सोहोरखौ गोमसारहोनायजों लोगोसे गसाइगाव महकुमा बेंगिरिनि जोहै थाबैनो जेन बांलादेशआव थानाय हिन्दुफोरा बे इनाय अयथासारनिफ्राय रैखा मोननो हायो बिनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो। थांनाय मैया एबसुनि मोनसे थान्दै हानजाया पार्लियामेन्ट हाउसआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै माखासे गोनांथार आयदानि सायाव सावरायहैदों। बे सावरायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर', रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारि आरो लक सभानि MP जयन्त बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन। बर'फोरनि गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै भारतनि रायजोआरि नखर मन्त्रि नित्यात राय आरो केबिनेट मिनिस्टार किरेन रिजिजुखौबो लोगो हमनायखौ नुनो मोननाय जादों। सावरायहैनाय आयदाफोरानो जादों सेथियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनाय, नैथियाव गोदान दिल्लीयाव गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङै लामा मार्ग आरो फ्लाइअभारनि मुंखौ दोननाय बायदिनो बड'फाखौ मान होनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैबो लामा नङाब्ला फ्लाइअभारनि मुंखौ गोदान दिल्लीयाव मोनसे दोननांगौ होनना मिथिनो मोननाय जादों। थामथियाव बिटिआर गोरोबथानि दफा 4.3 बायदियै बिटिआरजों लोगोसे सा-सानजा भारतआव थानाय 6थि फारिलाइ 6 शेड्युल ओनसोलाव मिरु सोरखारनिफ्राय थोंजोङै रां दैथायहरनाय आरो 4थियाव बिटिसि आरो बिटिआर गोरोबथायाव दफा लाबोखानाय बायदियै कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ हाजोआरि मोनथाय एबा STH खौ थाबैनो मावफुंनानै होनाय। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामजों खुंजानो गोनां टेट आनजादा जानो थांगासिनो दङ। फैगौ 8 दिसेम्बर खालि टेट आनजाद होगिरि बिजाथिफोरनि अनलाइन एप्लाइ खालामनाय डेटआ थुंगेगोन आरो फैगौ 29 दिसेम्बराव टेट एग्जामखौ लानाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि टंला थानायाव पुलिस हानजाया समाज बेरेखा खामानि मावग्रा आरो रां दाबिग्रा माखासे दुथांफोरखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै मैया उदालगुरि जिल्लानि SPआ टंला थानायाव खौरांगिरि मेल लिंथुमो आरो जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ सिनायथि होयो। खुंगा 3थि जिल्ला रोंग'सा सायख' आनजादखौ फैगौ 8 दिसेम्बराव खुंफुंनो साखाफारा जादों। क'क्राझार जिल्ला एबसुआ गासै मोन 21 दखरा आफादनिफ्राय थाखो 6, 7 आरो 8 गासै मोनथाम थाखोनिफ्राय गासै सा 5,931 फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। खुंजानो गोनां बे आनजादखौ लानानै जिल्ला रोंग'सा सायख' आनजाद खुंफुं आफादनि मासिगिरि थुवाराम बसुमतारि आरो जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिनय मोसाहारिया
खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि कन्नौज जिल्लायाव आग्रा लखनौ एक्सप्रेसआव मोनसे लामानि जाब्रबथायाव सा 6 सुबुंनि जिउ खहा आरो सा 40 सुबुंफोरा जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लायाव पस्ट एक्सि बक्स पर्टेलनि सायाव मावबादा खुंफुंदों। चिरां जिल्ला खुंथाय, चिरां जिल्ला समाज अनसाय बिफान आरो दा.एन सोरखारि नङै आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला कृषि बिगियान केन्द्र नब्लाङाव मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै मावबादा खुंफुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। कक्राझार सोहोरनि भबानिपुर ग्रिनफिल्डनि साखाथियाव गोदानै बेखेवदों श्री कालेक्सन मुंनि सि गला। बिनिता शर्मानि गोदानै बेखेवनाय श्री कालेक्सन गलायाव जर'खायै आइजोफोरनि गाननाय जोमनायखौ मोननाय जागोन। बाङाइसिनथार 150 रांनिफ्रायनो गोजां बोथोरनि आइजो आरो हिनजावसाफोरनि गुदुं जि जोमखौ मोननो हागोन। गोबां बायदि रोखोम बेसेन गोसा ब्रेन्डफोरनि गाननाय जोमनाय, जुथा सेन्देलफोरखौबो मोननो हागोन श्री कालेक्सनाव। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।